अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो जै मसीह होननानै खुलुमहरबाय। दिनै गोबां मानसिफोरा मोनसे सोंलुखौ लानानै थांनानै दं आरो बे सोंलुआनो जादों जाहैबाय आंहा मा रोंगौथि दं, आंनियाव मा रोंगौथि दं, आंनियाव मा टेलेन्ट दं, एबा आंनियाव मा गुन दं, आं मा खामानिनि थाखाय जोनोम जाखो, आंनि जिउनि थांखियालाय माथो। गोबां मानसिफोरा गुबुनखौ नायनानै गावखौ बेबायदि साननानै लायोदि जे आंनि सिङाव आंहा जेबो गुनानो गैया, आंहा जेबो रोंगौथियानो गैया होननानै साननानै लायो। सोरबाया बुङो बिथाङा जोबोर मोजां खनो नाथाय आंथ' खननो हाया, बियो फरायनायाव जोबोर मोजां नाथाय आं नङा। सोरबाया बुङो बिहा गोबां रां दं, गोबां खाबु दं, गोबां सिनायथिफोर दं नाथाय आंहा जेबोआनो गैया। आरो लासै लासै मानसिफोरा गावखौनो बेबायदिनो फिसा होननानै साननानै लायो। नाथाय दिनै आङो इसोरनि बोसोननि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थानानै होनो नागिरदोंदि जे बे संसाराव एबा बे बुहुमाव रावबो मानसिया टेलेन्ट गैयाजासे एबा गुन गैयाजासे रावबो सासेबो बेक्ति एबा सुबुं गैया। इसोरा साफ्रोमबो मानसिखौ माबा मोनसे नङा माबा मोनसे थांखिनि थाखाय सोरजिदों। जेरैहाय अख्राङाव थानाय मोनफ्रोमबो हाथरखिफोरनि जोंब्लावनायफोरा एबा जोंख्लाब माख्लाबफोरा आलादा आलादा, थिग बेबायदिनो साफ्रोमबो मानसिनि सिङाव गुबुन गुबुन सिनायथिफोरा दं, गुबुन गुबुन रोंगौथिफोर दं, गुबुन गुबुन गुनफोर दं आरो गुबुन गुबुन खामानिनि थाखाय हांख्रायनाय दं। अनजाग्राफोरजों गोबां समावनो गावनियाव थानाय गुन एबा गावनियाव थानाय रोंगौथि एबा टेलेन्टखौ सिनायनो रोङा एबा सिनायनो हाया, मानोना जोङो गोबां समावनो गुबुनखौ रुजुयो एबा गुबुनजों रुजुबाय थायो गावखौ। गुबुनजों रुजुनाया मानसिखौ लोरबां खालामो। रुजुनाया मानसिनि गोसोआव मुगैनायखौ सोनानै होयो। नोंथाङा जुदि गुबुनखौ नायबाय थायोब्ला नोंथांनि सिङाव जि रोंनाय दङ, खुबिफोर दङ, बै खुबिफोरखौ नोंथाङा बावलांजोबगोन। नाथाय जेब्ला नोंथाङा इसोरनि फारसे नायहरगोन अब्लाना नोंथाङा बुजिनो हागोन दि जे नोंथाङा ओरैनो जोनोम जायाखै। इसोरा नोंथांखौबो माबा मोनसे गोनांथि खामानिनि थाखाय बे संसाराव हरदों। अनजाग्राफोर, इसोरनि गोथार बोसोन, गोथार बाइबेला जोंखौ फोरोङोदि जे इसोरा जोंनो लागै आलादा आलादा रोखोमनि टेलेन्टखौ होनानै दोनदों, रोंगौथिखौ होनानै दोनदों एबा बोरखौ होनानै दोनदों। जेरैहाय 1 करन्थियारि 12:10 ओरैहाय बुंदों, सोरनोबा सोमो गोनां हाबा मावनो हानाय, गुबुन सोरनोबा इसोरनि गाहाम रादाब खोथानो हानाय, आरोबाव सोरनोबा मोजां जिउ आरो गाज्रि जिउखौ सिनायनो हानाय, सोरनोबा गुबुन गुबुन रावफोर बुंनो हानाय आरो सोरनोबा गुबुन गुबुन रावखौ बिजिरनानै होनो हानाय बोलो होयो। आरोबाव जेरैहाय जोङो 1 पिटर 4:10 आरो 11 ओरैहाय मोनबावनो हायो, जायहा जेरै बोर मोनदों बिसोरो इसोरनि बोरखौ मोजाङै बाहायग्राफोर बादि गावसोरनि मोननाय बोरखौ गुबुननि गाहामनि थाखाय बाहायनो नांथारगौ। सोरबाया खोथा बायग्रा जाब्ला बियो इसोरनि गाहाम रादाब खोथा बायथों। सोरबाया गुबुनफोरखौ हेफाजाब होयोब्ला इसोरा बिनो बे खामानिनि थाखाय होनाय बोलोजों हेफाजाब होथारथों। बेबादि मावब्ला गासैयावबो जिसु ख्रिस्टजों इसोरखौ मान होनाय जागोन। महिमा आरो बोलो अनजिमा गैयाजासे इसोरनिनो आमेन। दा बै इसोरा जोंनो होनाय जि टेलेन्टफोर दङ, बै टेलेन्टफोरखौ जों जेनेरेलि नायोब्लाबो ओरैहाय नुनो मोनगोन। सोरनोबा फोरोंनो हानायनि बोरखौ होदों, सोरनोबा सेबा खालामनायनि बोर होदों, सोरनोबा खननो हानायनि बोर होदों, सोरनोबा दैदेननो हानायनि बोर होदों, सोरनोबा उत्साह खालामनो हानायनि बोर होदों, सोरनोबा हेफाजाब होनो हानायनि बोर होदों, सोरनोबा लिरनो हानायनि बोर होदों, सोरनोबा गुबुनखौ खौसेथि खालामनो हानायनि बोर होदों, सोरनोबा आरज खालामनो हानायनि बोर होदों, सोरनोबा फालांगि खालामनो हानायनि बोर होदों, सोरनोबा गथ'फोरखौ दैदेननो हानायनि बोर होदों, सोरनोबा आर्टनि बोर होदों, सोरनोबा टेकनिकनि बोर होदों। इसोरा बेबायदिनो साफ्रोमनोबो आलादा आलादा टेलेन्ट एबा बोरखौ होदों। गोबां मानसिफ्रा बे टेलेन्टखौ एबा जिथु गुन दङ बे गुनखौ बेखौल'सो साननानै लायो। जाय मानसिफ्रा मोजां खननो हायो, जाय मानसिफ्रा मोसानो हायो, जायफ्रा फरायनो हायो, बेल'सो टेलेन्ट होननानै गोबां मानसिफ्रा साननानै लायो। नाथाय बेबायदि नङा अनजाग्राफोर। जिथु प्रतिभा, जिथु टेलेन्ट दङ, जिथु गुन दङ, बे गुना आलादा आलादा रोखोम जागोन एबा आलादा आलादा जायो एबा आलादा आलादा थायो। नोंथाङा जुदि सोरबा बायग्लिना थानाय मानसिनो जुदि गोदान बोलो होनो हादोंब्ला बेबो मोनसे नोंनि टेलेन्ट। नोंथाङा जुदि सोरखौबा अननायजों जुदि बुजायनो हादोंब्ला, परामर्श होनो हादोंब्ला बेबो मोनसे गुन एबा टेलेन्ट। नोंथाङा जुदि गुबुननि सैनानै थानायखौ जुदि बुजियोब्ला, मिथियोब्ला बेबो नोंथांनि थाखाय मोनसे इसोरनिफ्राय मोननाय सोमोनांथाव बोर। अनजाग्राफोर, नोंथाङा जि खामानिखौ गले गले मावबाय थानो थाखाय मोजां मोनो बेनो नोंनि टेलेन्ट जायो एबा गुन जायो। अनजाग्राफोर, एसे साननानै नाय, नोंथाङा जि खामानिखौ मावोब्ला नोंथाङा एसेबो मेंग्लिया, एसेबो बानायफैया, बेबायदि खामानि नोंनि जिउआव मा दं? आरो नोंनि जिउआव बेबायदि मा खामानि दङ जाय खामानिखौ मावोब्ला नोङो गोजोन मोनो? आरो नोंनि जिउआव बेबायदि मा खामानि दङ जाय खामानिखौ मावोब्ला मानसिफ्रा नोंथांखौ बाख्नायो? बबे खामानिया बेबायदि खामानि जेरावहाय
खामानिखौ मावोब्ला गुबुननि थाखाय हेफाजाब होनाय जायो। अनजाग्राफोर, सरासनस्रायै बैफोरबायदि खामानियावनो नोंनि जिथु टेलेन्ट दङ, गुन दङ, बै गुना बैफोरावनो थाखुमायो। अनजाग्रा नायगिरिफोर, जों गोबां समाव गावनि टेलेन्टखौ, गावनि गुनखौ, गावनि रोंगौथिखौ सिनायनो हायैनि जाहोना जाहैबाय जों गोबां समावनो गिनानै थांनानै थायो। बियो गियो, जुदि आं बे खामानिखौ मावोब्ला मानसिफ्रा आंखौ मा बुंगोन होननानै, आरो जुदि बे खामानियाव जुदि आङो जेनोब्ला मानसिफोरा मा बुंगोन बेखौ गियो। जुदि आंनि बे खामानिखौ मावनायाव मानसिफोरा जुदि मिनियोब्ला, जुदि आं बे खामानिखौ मोजाङै मावफुंजोबनो हायाब्ला, बेफोरबायदि गासै बाथ्राफोरखौ लानानै गियो। नाथाय अनजाग्रा नायगिरि लोगो, नोंथांमोन गोसोआव लाखिगोन, गिनाया नोंथांनि टेलेन्टनि सुथुर। मानो गोबां मानसिफोरहा गोबां रोंगौथिफोर दं, नाथाय रोंगौथि थानानैबो बै गिनायनि थाखायनो गावनि रोंगौथिफोरनि सायाव खामानि मावनो हायाखै एबा मावनो हाया। अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो बाइबेलाव नुनो मोनोदि मुसिया गावखौनो सासे लोरबां मानसि होननानै साननानै लायोमोन। बियो गावखौनो साननानै लादोंमोन दि जे आङो मोजाङै रायज्लायनो हाया, आङो सासे थथला मानसि होननानै बियो साननानै लादोंमोन। बियो गावखौनो जग्यता नङा होननानै साननानै लादोंमोन। नाथाय इसोरा बै मुसिखौनो सायख'बाय आरो बिनि गेजेरजों गोबां गिदिर खामानिखौ मावबाय। गिडियना गावखौनो सासे गोबां फिसा मानसि होननानै साननानै लायोमोन, नाथाय इसोरा बिखौ सासे योद्धा होननानै बुंदोंमोन। डेभिडा सासे लावखारसोमोन, नाथाय इसोरा बिखौ सासे राजा बानायबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बिनि ओंथिया बेनोदि इसोरा नोंथांनि बाहेरनि थासारिखौ नाया, बाहेरनि सिचुएसनखौ नाया, नाथाय इसोरा नायो नोंथांनि गोसो सिङाव थानाय जि रोंगौथि दङ, बै रोंगौथिखौसो नायो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा जुदि नोंथांनि टेलेन्टखौ, नोंथांनि रोंगौथिखौ, नोंथांनि गुनखौ दिनै जुदि सिनायनो हास्थायदोंब्ला, गिबियावनो नोंथाङा इसोरनि सेराव थां, आरज खालाम आरो सों, ओ फोरबु, आंखौ मा थांखिनि थाखाय नों सोरजिखो? आंनि सिङाव बबे बोरखौ होनानै दोनदों? आं बबे खामानिखौ मावनायनि गेजेरजों आं नोंखौ बाख्नायनो हागोन? नोंथाङा जुदि थारैनो सैथो गोसोजों जुदि इसोरनियाव सोङोब्ला, इसोरा नोंथांनो लासै लासैयै नोंनि रोंगौथिखौ, नोंनि टेलेन्टखौ, नोंनि गुनखौ दिन्थिगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, इसोरा गोबां समाव नोंथांनि जि रोंगौथि, नोंथांनि जि गुन दङ, बै गुनफोरखौ थासारिनि गेजेरजों दिन्थियो। जानो हागौ नोंथाङा बबेबा जेंनाजों जुजिगासिनो दं, आरो जानो हागौ बै जेंनानि थाखायनो नोंनि सिङाव माबा मोनसे गोदान सक्ति एबा बोलोआ फैदों। माखासे मानसिफोरा दुखुनि समाव लिरगिरि जायो। माखासे सुबुंफोरा गोब्राब जेंनायाव मोजां परामर्श होग्रा जायो। माखासे मानसिफोरा गाव बेराम जाखांनायनि उनाव गुबुनखौ सेबा खालामग्रा जायो। माखासे मानसिफोरा हावरियानिफ्राय ओंखारबोनानै फालांगि खालामनो जागायजेनो। इसोरा माब्लाबा माब्लाबा नोंनि जि गिदिर दावहा दङमोन, बै दावहाखौनो नोंनि गिदिर बोलो बानायनानै होयो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांनियाव जि टेलेन्ट दङ, जि रोंगौथि दङ, जि गुन दङ, बे गुनखौ इजियै मोननो हाया एबा आराम थाबाय थानाय जिउआव मोना। गोबां समाव माब्लाबा नोंथाङा गोदानखौ सोलोंनो गोनां जानो हागौ। नोंथाङा जुदि मोनसे जायगायावनो जिरायनानै थाबाय थायोब्ला, मोनसे जायगायावनो जुदि थाबाय थायोब्ला, नोंथाङा बोरै मोन्थिनो जे नोंथांनियाव जे मा मा रोंगौथिया दं, बेखौ बोरै मोन्थिनो? बेनिखायनो गोदान बेसादफोरखौ नाजाव, गोदान बिबान ला, गिर्जायाव सेबा खालाम, मानसिफोरनि गेजेराव थां, माबा मोनसे गोदान सोलों। जेब्ला नोंथाङा नाजागोन, अब्लासो नोंथांनि सिङाव जे मा गुनफोर दङ, बेखौ नोंथाङा मिथिनो मोनगोन। गोबां मानसिफोरा आवगायलांनो हायाखै, जौगालांनो हायाखै, बेनि जाहोनानो जाहैबाय गोबां मानसिफोरा पारफेक्टखौ नेनानै थायो। बियो सानोदि जेब्ला आङो आबुङै थामथिम जागोन, अब्लासो खामानिखौ जागायजेनगोन, बेबायदि होननानै। नाथाय सैथोआ बेसोदि रावबो सुबुङा आबुङै थामथिम जानानै जागायजेना। गासैबो सुबुंफोरानो सोलोङै सोलोङैसो आवगायलांबाय थायो। डेभिडा जागायजेननायनिफ्रायनो राजा नङामोन। जसेफआ जागायजेननायनिफ्रायनो प्रधान मन्त्रि नङामोन। पिटरा जागायजेननायनिफ्रायनो गिदिर फोसावगिरि नङामोन। बिसोरो फिसा आगाननिफ्राय जागायजेनदोंमोन आरो इसोरा बिसोरखौ गिदिर बानायबाय। नोंथांनि जिउआव माबा मोनसे सिमां दङब्ला, हास्थायनाय दङब्ला, नोंथांनियाव माबा मोनसे जांख्रिखांनाया दङब्ला, बेफोर गासैखौबो दबथायनानै दोननो नाङा। बैफोर गासैखौबो आरजजों इसोरनो गथाय। नोंथाङा जुदि सासे खनगिरि जानो हास्थायदोंब्ला, खननो सोलों। नोंथाङा जुदि सासे बुंग्रा जानो हास्थायदोंब्ला, बुंनो सोलों। नोंथाङा जुदि फालांगि जानो हास्थायदोंब्ला, फिसानिफ्राय जागायजेन। आरो जुदि नोंथाङा सोरखौबा मदद होनो हास्थायदोंब्ला, दिनैनिफ्राय मदद होनो जागायजेन। अनजाग्रा नायगिरिफोर, गोसोआव लाखिगोन, नोंथांनि जिथु गुन दङ, नोंथांनि जिथु टेलेन्ट दङ, बै टेलेन्टखौ सिनायनानै लानायल'जों जेबो जाया। टेलेन्टखौ एबा गुनखौ जोंहोनायनिबो गोनांथि, बेखौ नुजाहोनायनिबो गोनांथि। That means टेलेन्टनि सायाव, रोंगौथिनि सायाव, गुननि सायाव खामानि मावनाया गोनांथि। जों जुदि फोथाराव आबाद मावोब्ला, जों जुदि आबादनि सायाव जुदि जोथोन लायाब्ला, बै आबादा जोंनो मोजां फिथाइ होनाय नङा। थिग बेबायदिनो नोंथांनि जि गुन दङ, जि टेलेन्ट दङ, बेबो बेबायदिनो जागोन। जुदि नोंथाङा जुदि बेनि सायाव खामानि मावाब्ला, बेखौ जुदि अभ्यास खालामाब्ला, बेनि सायाव सोलोङाब्ला, जों बेनिफ्राय जेबो मोननाय नङा। एबा जोंनि जि रोंगौथि दङ, बे रोंगौथिया जोंनि गोसो सिङावनो थाबाय थागोन।
बे रोंगौथिया बाहेराव फैनाय नङा जों जुदि सोलोङाब्ला जों जुदि मावाब्ला जों जुदि प्रेक्टिस खालामाब्ला बे माब्लाबाबो फैनाय नङा अनजाग्रा नायगिरिफोर बाइबेलाव मोनसे फिदिंनाय बाथ्रा दङ जेरावहाय सासे बिगुमाया गावनि खामानि मावग्राफोरनो रां होलांदोंमोन सासेनो 5 तरे होदोंमोन सासेनो 2 तरे होदोंमोन आरो सासेनो 1 तरे होदोंमोन जायानो बै होलांनाय तरेखौ मोजाङै बाहायबाय बिसोरो गोबां मुलाम्फाफोर मोनबावबाय नाथाय जायानो गिनानै बै तरेखौ दोनखुमानाय दोनदोंमोन बिनिफ्राय बै दोनखुमानायखौबो लांफिननाय जाबाय एबा लांबाय अनजाग्राफोर बिनि ओंथिया बेनो जादों दि इसोरा जोंनो जि बोरखौ होनानै दोनदों बै बोरखौ जों जेन दबथायनानै दोना नाथाय बै बोरखौ जों बाहायनो नांगौ अनजाग्रा नायगिरिफोर नोंनि जि टेलेन्ट दङ माखासे मानसिफोरा नोंनि टेलेन्टखौ नायनानै सिनाय हायो अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांखौ जुदि सोरबा सुबुङा गले गले मोनसे खामानिनि थाखाय एबा बबेबा खामानिनि थाखाय लिंहरदोंब्ला आरो नोंथांखौ जुदि साबायखर बावदोंब्ला जे नोंथाङा बे खामानिखौ जोबोर मोजां मावो होननानै जुदि बुंदोंब्ला अब्लाना गोसो हो अनजाग्राफोर जानो हागौ बेनो नोंथांनि बोलो जानो हागौ नोंथांनि बेनो टेलेन्टआ बेनो जानो हागौ नोंथांनि गुना जानो हागौ नोंथांनि बेनो बोरा अनजाग्राफोर माब्लाबा जों गावखौ सिनाय मोना नाथाय गुबुनफोरा नोंथांखौ सिनाय मोनगोन गुबुनफोरा नोंथांनि जोंनायखौ सिनायगोन अनजाग्रा ख्रिस्टनि बेसेन नायगिरि नोंथांमोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन नोंथांनि जिथु टेलेन्ट दङ जिथु गुन दङ बे नोंथांनि मुं खामायनो थाखाय नङा एबा मुंदांखा जानो थाखाय नङा नोंथांनि जि टेलेन्ट नोंथांनि जिथु गुन दङ बै गुननि गेजेरजों टेलेन्टनि गेजेरजों इसोरनि बाख्नाय जानायनि थाखाय जानो नांगौ इसोरा जुदि नोंथांनो खननो हानाय गोहो एबा खननो हानाय बोरखौ होदोंब्ला बै बोरजों नोङो सुबुंफोरखौ थुलुंगा हो नोंथांनो जुदि बुंनो हानाय गुनखौ होदोंब्ला टेलेन्टखौ होदोंब्ला अब्ला नोंथाङा सैथोखौ बुंग्रा जा आरो नोंथांनो जुदि रां खामायनो बोलो होबायब्ला नोंथाङा बै रांखौ गोनांथि जानायफोरनो मदद हो आरो नोंथांखौ जुदि इसोरा दैदेनगिरि खालामदोंब्ला दैदेननो होदोंब्ला नोंथाङा बयखौबो मोजां लामा फारसे दैदेनलां अनजाग्राफोर दिनै संसारा बुङो नोंनियाव थानाय जि टेलेन्ट दङ रोंगौथि दङ गुन दङ बेखौ नोङो गावनि थाखाय बाहाय नाथाय बाइबेला बुङो नोंथांनियाव थानाय जि रोंगौथि दङ नोंथाङा जि बोरखौ मोनबाय बे बोरखौ गुबुननि मोजांनि थाखाय बाहायनो नांगौ जुदि नोंथांनि रोंगौथिनि गेजेरजों नोंथांनि गुननि गेजेरजों टेलेन्टनि गेजेरजों सोरनिबा जिउआ सोलायदोंब्ला अब्लाना बिनि गुबै थांखिया जाफुंसारो सोरबाया गावनि बैसोखौ नायनानै बुङो जे गोबाव जाद्रायबाय सोरबाया बुङो आं बोरायद्रायबाय सोरबाया बुङो आं उन्दैद्राय नाथाय इसोरनि थाखाय ना नोंथाङा बोरायसिन जायो ना नोंथाङा उन्दैसिन जायो जेरेमियाया बुंदोंमोन जे आं उन्दै होननानै नाथाय इसोरा बुंदोंमोन नों बेबायदि दाबुं जे आं उन्दै होननानै नोङो दाबुं मुसिया इसोरनि हांख्रायनायखौ बैसो जानायावसो मोनदोंमोन बेनिखायनो साननो नाङा गोबाव जाद्रायबाय होननानै जि समसिम हां दं बै समसिम इसोरा नोंथांनि जिउनि गेजेरजों खामानि मावगोन अनजाग्रा नायगिरिफोर नोंथाङा जुदि नोंथांनि बै रोंगौथिखौ जुदि सिनायनो हास्थायदोंब्ला टेलेन्टखौ गुनखौ सिनायनो हास्थायदोंब्ला बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन सेथि बाथ्रा इसोरनियाव सों नैथि गोसोनि सैथो मावनो लुबैनाय खामानिखौ सिनाय थामथि गिनायखौ नागार ब्रैथि गोदान बेसादफोरनि सायाव नायबिजिर बाथि मावख्रुब आरो प्रेक्टिस खालाम दथि बाथ्रा मानसिफोरा नोंनि खामानिनि सायाव मा बुंदों बेखौ गोसो हो स्निथि बाथ्रा नोंथांनि जि गुन दङ टेलेन्ट दङ बेखौ गुबुननि मोजांनि थाखाय बाहाय अनजाग्रा ख्रिस्टनि बेसेन नायगिरि नोंथांमोन नोंथाङा एरैनो नङा नोंथाङा बेसेन गैयै नङा नोंथांनि सिङाव माबा मोनसे दं जायखौ बुहुमा नागिरदों जानो हागौ नोंथाङा दायो गावखौनो फोथायनो हायाखै नाथाय इसोरा नोंथांनि सायाव फोथायनाय दं जानो हागौ मानसिफोरा नोंथांखौ फिसा नुदों एबा फिसा साननानै लादों नाथाय इसोरा नोंथांनि सिङाव मोनसे गेदेर थांखि उद्देश्यखौ नुदों अनजाग्रा नायगिरिफोर जानो हागौ नोंथांहा धोन दौलत थाखा फैसा थोजासे गैयाबो जानो हागौ नाथाय नोंनि थाखाय इसोरनियाव मोजां लामाया दं अनजाग्राफोर दिनैनिफ्राय नोंथाङा गावखौनो लोरबां होननानै साननानै लानो नाङा नोंथाङा गावखौनो बेकार होननानै साननानै लानो नाङा दिनैनिफ्राय गुबुनजों गावखौ रुजुनायखौ बन्द खालाम दिनै नोंथाङा गावनि सिङाव गावखौ नाय आरो फोरबोखौ बुं अ फोरबो आंनो दिन्थिदो नोङो आंखौ बबे थांखिनि थाखाय दाखो आरो जेब्लानो इसोरा नोंथांनो दिन्थियो नोंथांनि टेलेन्टखौ नोंथांनि गुनखौ नोंथांनि रोंगौथिखौ अब्लाना नोङो माब्लाबाबो उनफिननो नाङा आवगायलांबाय था मावख्रुबबाय था खस्थ खालामबाय था सोलों गोग्लै गसं नाथाय माब्लाबाबो थाथ'नो नाङा मानोना नोंथाङा जाय सानाव नोंथांनि टेलेन्टखौ सिनाय मोनगोन गुनखौ सिनाय मोनगोन बै साननिफ्रायनो नोंथांनि जिउआ सोलायगोन बै सानखालि बुजि मोनगोन दि जे आङो केबल थांना थानो थाखायल' बे बुहुमाव जोनोम जादों बे नङा नाथाय माबा मोनसे खामानि मावनो थाखायसो आङो जोनोम जाबाय बेखौ बुजि मोनगोन इसोरा नोंथांखौ सासे साधारन मानसि बानायाखै बियो नोंखौ मोनसे थांखिनि थाखाय मोनसे सिनायथिनि थाखाय आरो मोनसे सोमोनांथाव खामानिखौ मावनो थाखाय नोंखौ दादों बेनिखायनो गसं फोथायनाय लाखि आरो नोंथांनि सिङाव थानाय जि टेलेन्ट दङ बे टेलेन्टखौ
बाहेराव लानानै फै बुहुमनो नोंथांखौ गोनांथि दं नोंथांनि नखरनो नोंथांखौ गोनांथि दं मण्डलिनो नोंथांखौ गोनांथि दं आरो इसोरा हास्थायोदि नों जे बेखौनो जायो जेखौ इसोरा हास्थायो अनजाग्रा नायगिरिफोर मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखिगोन नोंथांनो इसोरा जि रोंगौथिखौ होबाय जि टेलेन्टखौ होबाय जि गुनखौ होबाय बे गुनखौ सैतानाबो नोंनिफ्राय खावना लांनो नागिरगोन दा बेयावखाय बे बेलायाव सांग्रां जानानै थागोन देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर जोबनायाव इसोरखौ साबायखर बावदो जुदि नोंथाङा थारैनो नोंथांनि टेलेन्टखौ बुजिबायब्ला मोनथिबायब्ला आरो नोंथाङा अलरेडि मिथिनानै दंखायोब्ला मोननानै दङब्ला इसोरखौ अरायबो साबायखर बाव दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै प्रेज द लर्ड जय मसीह थेंक इउ